School लगायबाय दा माबा लिपस्टिक काजल आइबुर पाउडार बिदि फुनाखै आरो दा जायो गुजona नोंसोर गुजona खुलुमबाय गाइस दायो जोङो फैदों रौतायाव जे जोङो सोर फैदों जों दादाय दङ आरो बिथिंबो दादाय आरो बिथिं आब' जे जोङो दायो बेवहाय गसंनानै दङ जे दायो जोङो साहा लोंनानै फैदों जों फैबायमोन सिगाङावनो ओमफ्राय साहा लोंनो लुबैनायखाय भिडिअखौ स्टार्ट खालामाखैमोन जे दासो स्टार्ट खालामदों भिडिअखौ दायो जोङो नायनोसै जानाखि मिटिं आगान सुरनोसै जोङो बाजि बाथि सेन्ट्रेलनि बोसोरारि बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जानाखि बाजि बाथि जे फैबायनो थादों माला दिन फैला 26, 27, 28 सानफ्रायनि हाबाफारि जे जानाखि मिटिं जागोन जे बे बड'लेण्ड फोथाराव जे बेवहाय बड'लेण्ड फोथार दं जायगाया बड'लेण्ड फोथार नै गाइस नायदो जाबायनो बारा गैलानो खामानिफोरा थुदो मा गसंबाय थानोसै बेयाव हाबनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ एसे गारि फैदो आब' फैदो नै गासैबो नायलांबाय थादो गारिबो फैदो बिथिंबो गारि खारजानोनो हायाखै दखन ओइ थिरिका मा जागोन गाइस दायो जोङो हाबलांनोसै गाइस बेनो गेटआव साजायगोनदां थार्मकलनि बरियाहै बिदि दानदो ना गाइस बेखौ फिटिं खालामाखै दा बेवहाय फ्रेमखौ बिदि फिटिं खालामनानै दा बियो बस्तानि दां न बियो बे बस्ता नै गाइस बेवहाय एकदम पुरा कालार माबा माबि खालामगोनदां बिथोरहाय जे जों मिटिं खालामनोसै मादिहाय डिजाइनखौ खालामगोन माने डिजाइनथ' जाबायनो बिदिनो नै गाइस हा डिजाइन खालामगोन न ड्रेसखौ लगायबाय दा माबा लिपस्टिक काजल आइबुर पाउडार बिदि फुनाखै आरो दा मिटिं खालिसो बेयाव मादिहाय देलायहोगोन बेखौहाय जोंबो नुगोन दायो आरोबाव जोङो भितराव थांनोसै हा गारनानै दिनदों जे बेखौ गोजौ खालामगोनदां जे गोजौ खालामनानै जे बेखौहाय डिजाइन खालामगोन नै गाइस जे बिथिं जिंहाय गयनि बिदि खालामदों बेसिम खालामगोनदां हाखौ गोजौहै बिनि उनाव बेवहाय डिजाइन माबा माबि खालामगोनदां नै गाइस एन्ड बिथिं माय गड गाइस नै बिदि खालामगोनदां समानहै बिखिनियाव खालि दिनगोनदां जानो हागौ बिदिहाय जे बेवहाय दा बिदिहाय हाखौ समान खालामनानै बेवहाय डिजाइन माबा माबि खालामगोनदां एन्ड बिथिंबो दङ नै बिथिंबो एन्ड बेयावबो खालामगोनदां एन्ड आरो बिथिं खनायाबो बेयाव जाबाय गेजेर बेनो जाबाय मेन पेन्डेल बैथिंहाय स्टेज बेयावबो गस्ला माबा माबि आइबुर लिपस्टिक पाउडार बिदि फुनाखै जे बाखिथ' जाबायनो जे सब अलरेडि क्लियार जाबाय न औवाफोरखौ फ्रेमफोरखौ खानाय जाबाय दा बेखौहाय तिरपाल माबा माबि खालामनांसिगोन आरोना गाइस बैथिं स्टेजआ बेयो जाबाय मोनसे जिरायग्रा गेजेरावहाय खालि गाइस नै जिंथिं बनायबाय आरो बिथिं बनायबाय बिथिं दङ गाहाय खुन्थाया जानाखि गायसनदोंमोन बेयो जाबाय गाहाय खुन्था दा जाबाय स्टेजआ बिथिंहाय जे मानसिफोरा बिथिंनिफ्राय नायनांगोन नै गाइस बेवहाय गाखोनानै जे सार दिपेन बर' जे बिथाङा बेयाव गाखोनानै मोजाङै बिरहोसिगोन नै गाइस पुरा अलरेडि बेयो थिग जाबायनो ओइ मा लानानै गिदिंबाय थादोंलै खामानि मावनांगौ ना गिदिंबाय थानांगौ हा गाजाल लाबोद दे बरिया बेयाव सोर गाखोगोन बेयाव प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार ना बेयाव कालार फुनगोन नामा ना बिदिनो डेक'रेसन थागोन न दा फ्रेमा जाबाय लिपस्टिक काजल आइबुर बेफोरखौ दङ आरो न दे मोजाङै माबाय दा गाइस आब'मोना बिथिंहाय थांबाय नोंथांमोनखौ बैथिं साइडनिखौ दिन्थिनो हायासै जे मानो होनोब्ला जे गरमबो नांबायनो जे थाबायनोबो हाला मानो होनोब्ला दायो जोङो बेनिफ्राय थांनोसै जे जानाखि मोसाबाय थादों जे बेवहाय थांनोसै जे जानाखि जों फैदोंमोन जे बे समाव जे बिथांमोना दुगैदों सोरबा ओंखाम जादोंमोन जे बे समावनो जोङो मा खालामनोसै होननानै जे बेवहाय एसे जानाखि मिटिंनि थाखाय जानाखि बनायगासिनो दङ जे बेफोरखौ जोङो नायनानै फैनोसै होननानै जे फैबाय जे बेजोंनो लोगोसे नोंथांमोनखौबो एसे दिन्थिबाय जे नोंथांमोनखौबो गासैखौबो दिन्थिगोन होननानै सानदोंमोन हायासै गाइस मा खालामनोसै जे दा गोजाननिफ्रायनो नोंथांमोनखौ देखायहरनोसै जे बेयो जागोन डेलिगेट आरो बिथिंहाय दङ एक्जिबिसन आरो बैथिंहाय ओंखाम जानाय हा नङा बेखौ बुङाखै आं ओइखौसो बुंदों बेयो जाबाय मेन
पेन्डेल दायो मा मोसानाय जायगायावसो मोसानाय जायगायाव थांसै दायो चलो नै बिथिंबो खामानि मावगासिनो दङ जे बयबो माने जानिखि खाथि खालानिफोरा आनसलिक जे बिथांमोना फैनानै गावबागाव जानिखि खामानि दायित्व होदों नालाय जे बिथांमोना बयबो फैनानै बेवहाय खामानिखौ मावगासिनो दङ जानिखि बेखौहाय मेहेर गोनां जे मिटिंखौ खालामनांथारगोन नालाय बेवहाय रुलार माने हुलार मारिना होबाय बेवहाय दुब्लिनि गेजेराव ना पुरा समान हा हुलार मुलार भाई हुलार मा बुंलाय रुलार आरो नों बुंलाय apa बुंलाय गिदिं ना सालायफोरा गिदिं दङ आंनिया सालायानो गुसुंबा हुलार भाई मुला बुंनो हाबाबो जागोन जोङो दायो फैलायबाय हटेलाव दायो जोङो रुटि बे रुटि न रुटि जेबो प्रब्लेम जाया रुटि बिदि गुरान जाबा मानिया जाबायनो बिसोर मादि गोथाव ना दे जाना राननोसै हेलो लंबारादा मादि खबरा मोजां दङ मोजाङानो गोबाव जाबाय एसे बरिया नांदो दे ड्रेसा पुरा आरो बैथिंहाय दंथ'यो नरनजित आदा हाय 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 हेलो आदा मादि खबरा मोजां ना पुरा माबाखौ माउसपिसखौ माबाखौ लानानै ओमफ्राय बेखौ मा खालामनो लादों बेखौहाय जोंनि टिमजों रायलायनो लादों मानोना जोंना टिमा मबाइलाव मानसिनि नाम नागिरनाय आरो नेट गोनां गैयिनि खोथा दं मा लोगो लोगो थाब जाहैबाय बेखायनो बेखौ लानांगौ हेलो महा दङ ना नेट ना जाबाय न खामानियाव मोजां जायो बरिया थेंक इउ मा समाव सफैगोन फैनायाथ' बारा गोबाव जायाखै थिग जों ओंखाम जाबाय थादोंमोन नामा मोसाखावरिफोरा बे समावनो जोङो मोनफैदोंमोन आरो अमा बेदर होदों ओमफ्राय ना होदों मा जायैनो ना होबाय जों जायासै जों फार्स्टआव जानानै बेलेग खामानि मावहैनो गोनां जाबाय बिसोरो मोनजाना मोनजायाखै जों जायाखै बेनिफ्राय हराव मा दङ हराव दङ बेबस्था नाया बाथोन जागोन ना बाथोन आरो माबा मोनसे थासिगोन बरिया थेंक इउ Moजांबायलै आदामोन आब'मोन थाब खालामनो मा बुंनांगौ होमबा जायो गुज'ना नोंसोर गुज'ना मानसिफोरा दे हर paket saya kun mengenai haro paket saya kun mengenai munla deh kintu bibabu kintu hulang sudah terbaik saya munla kintu
Dah kalau nggak ada, mun lagi dang ni berapa kita? Mun aja kan juga. Ah, Aja kan apa? dah kahai man siku buyu nama. On nang ko. Ah. Lah tu lah mahawa nungsur bugun le anggo. On nani ubayar na dini. Thank you. Welcome. Income संनाय जायगायाव फैलायबाय जाय खलं आदा जुं जे बेवहाय आं नायनो फैबाय जे दायो मा मैगं संदोथाय मा मैगं संदो दायो दालि हम बेनिफ्राय ना बाथोन बेनिफ्राय मिरामिसा आलु बाथोन आलु बाथोन बेनिफ्राय दा सानजौफुआव मा होबाय सानजौफुआव संख्रै बाथोन सानजौफुआव मा होबाय सानजौफुआव अमा बेदर बेनिफ्राय अमा जायैफोरनो ना बेनिफ्राय आरो नाबो जायाबा दाउदै आरो निरामिसनि थाखाय माने लाब्रा दंमोन दालि लाब्रा बरिया थेंक इउ बुजांबाय नामा दा बेयो दालि ना बेनिफ्राय बेयो इंखाम मोसाग्राफोरनिसो थाखायसो ना बेयाव सानै बाथ्रा मानो बुङाब्रा रायखाङा मानो साबोन लोंखांबायब्रा एसे बे जिरायनो थुगै माने सा लोंबाय लाल सा jaluk badi nang ngasih dengan saya jaluk eसे खम जाबाय माने गारामायाव नांनांगौ दा गुजनायफोरा masuk haro नङा नंगौखौनो बुंदों ना मिसा मानो बुंगोन बेयावनो जिरायोना बेयाव जिरायनानै जे बिथांमोना जायो बेयावनो इंखामखौ दा थांसैना थासिगोन ha tuh थांसै नों दामनांगोन आरो थुदो दे होमबा थाथ'नो दे खुलुमबाय आफादगिरि सार मोजां दे थुदो दायो जोङो न'आव थांनोसै गाखोनोसै दामनो हाया बेसेबां सिफुं दामै गब्लं होबोबाय आङो आरो दिनै हाया मा जागोन बेखौ मानो हाया बेबायदि सिफुङा बारलांखो हागोन मानो हाया हा सार्जार खर' बाय बाय